थाब थाब हिन्जाव मोनथों होननानै खनसे बोरो हिन्जाव मोनथाखै आरो आइबा गुवाहाटिनिफ्राय सासे नायनानै हर जों साथाया मालाय बिखुनजो मोनबायानो सानै साथाम साबायखर होबाय दे नोंनि जोहै मा मानसिया जोंखौ माबा फैबाय जेबो नङा इयो जोंनि दायथ'खाना नोंखौनो भगबान बानायदों इदि नङा इदि भगबान सगबाननि खोथा गैया मानोना जों इदिनोखा नालाय जों भिडिअ बानायग्रा खुलुमबाय नोंथांमोनखौनिफ्राय सेकेन्ड चेनेल पि नार्जारि ब्लग चेनेलाव बयखौ बरायबाय दायो आं दंफैयो बरबारि बाथौ मन्दिर पद बे माने गोबां गेदेर जेंना जाना थांखांबाय नोंथांनो माखासेखौ देखायखाबाय आं सिगांनो ओमफ्राय दा बेयाव आं लोगो मोन्दों एनिथिं एमजे ओमफ्राय आरो जेम्स मुसाहारि बा प्रकाश बिथांमोनखौ लोगो मोन्दों आङो अब्ला बिथांमोनाबो माखासे अनसुंथाइ लाना फैदों ओमफ्राय बायदिसिना लाबोदों बिदिनो दै बथल लाबोदों आरो माखासे बर'फोराबो गुवाहाटिनि बर'फोराबो अनसुंथाइ होफैदों अब्ला जों बेखौनो माखासे अनसुंथाइ होफैनायखौ देखायगोन लोगोसे आरो माबायदि थासारि जाना दं बेखौ जों देखायगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय अब्ला जागायनोसै भिडिअखौ फिसाजोफोर दंना गैया हरा फिसाज्लाबो दङ बिहामजो नागिरबाय दंमोनलै आंनि फिसालानो आं हाबा जाखांबाय दे जियानो जा फाल्थु खालामदो दे सिरियास मेटारा हा जास्ट आं बर'खाय हा लोगोबो मोनलायफेरा आं मादैनि नामखौ मोनथिनो लुबैदों नोंसोरनि जायफोरा बेवहाय मदद होफैदो बिसोरनि नामखौ मोनथिनो लुबैदों नामदुग सम्पाबती नार्जारि आब' कबिता बसुमतारि जमुना बसुमतारि मीना बर' शर्मिला बर' सब बिखुमजो गोजा दे बिखुमजो दे बेनिफ्राय नोंसोरो बेफोरबायदि माने हालोदाव गोलैना थानायखौ बेफोरबायदि मदद खालामनो सानो लुबैना लुबैया लुबैयो नाथाय नोंसोरनो मदद खालामनो हायो मिथिबाय नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव बिराद गिदिर गोलाव थानानैबो मा जों मदद खालामनायखौ नुनो मोना बेनिखायनो जोङो दा बे रायजोनि जानानै हा नोंसोरनिसिम माने जोङो थेंक इउ होयो हाजासे साबायखर होयो बेखिनिखौ नोंसोरदि जाहोफैदो जों दिनै फुंनिफ्राय बेयाव दङ गोबां मानसि फैनानै थांबाय बेवहाय गिदिर मानसि फैनानै थांबाय मा होनो इन'भा लाना फैना थांबाय नाथाय बेनि रायजो राजानो दै बथलसेबो होफैनायाखै बेनि दैखौसो उल्था लोंना थांदो अब्ला जों फुंनिफ्राय थानानै जोबोद दुखु मोनदो अब्ला बेफोरबायदिनो जों बर'जों हेल्प होलायनायखौ लुबैयो आरोना जों गोरिबनो बा सोरबा माबा मोनसे जानायनो बेफोरबायदि हेल्प होनायखौ जोङो सानफ्रोमबो लुबैयो बेनो जाबाय बर' हारि औ जों दे फैदो फै Kể bảo ổn dưới chân là vừa liền ngao luôn ra bởi vợ dự bệnh नै बेफोरावनो उन्दुयो हराव बेफोरावनो नुलाबायो आरोना दाउ उपाय गैया बे मोनसे उन्दुबाय ओमफ्राय नै बेहाय मोनसे ओमफ्राय माखासेया नैबे न'आव एसे उन्दुबाय ओमफ्राय बैया एसे उन्दुबाय ओमफ्राय नैयाबो उन्दुयो नैहाय माबासो मानसिथिं खालाला प्रयजन जायोबा जेलानो प्रयजन जायो गभर्नमेन्टनि बबेबा लेभेलसिम रायज्लायहोनो हानाय बेबस्था खालामनायनि थाखाय नोंसोर मोनसे लिस्ट बानायनानै ला गार्जेन हिसाबै बे एरियानि हिसाबै रायज्लायनो गोनां जायोब्ला जागोन फंनैसो रायज्लायनो थाखाय हागोन ना नों बुंबानो जाबाय दे बेखौ सार नोंथाङाथ' दिनै बेवहाय फैनानै नोंथाङा अलरेडि नुखाफैबाय बेनिफ्राय नोंथाङा रायजोफोरनि सिगाङाव मा फोरमायनो सानो दा बेलासि जाबाय माबाया टाइमाबो ओमफ्राय दा नै जेम्सआ भिडिअ लागासिनो दं आरो एनिथिं एमजेआ भिडिअ लागासिनो दङ दा इसोरनियाव सोंगोन आं माखासे बाथ्रा भिडिअ लागासिनो दङ ओमफ्राय नै बिथाङाबो लादोंमोन भिडिअ
ओमफ्राय माबायदि मोनखो फैनानै दा दाथ' फैनानै एसे गोगोमबो मोनदों गोबाङा नायफैदों खिन्थु दुखुआ बेसो फैदों थांदों दै बथलसेबो रावबो जेबो होलाङाखै एसेसो माबाफोर होलाङोमोनब्ला बे सारफोर गावसोर लोंनांगौखौसो दहाय जिखिनि लाबोदोंमोन फोजोबनानै फोजोबबावबाय थ' जायफ्रा फैग्रा बिसोर एसे बुजिनांगौ आरोना एसेब्लाबो हानायनिफ्राय बिदिखौ लुबैदोंमोन आरो जायफोर बिथांमोना माने बे जायगायाव फैगोन बिथांमोना माबा मोनसे लाबफा आरोना दै बायदिसिना दालि बायदिसिना लाबफा आरोना आखाइ गोजा फैनाङा मानोना बे ओरैबायदि सिलिंखार खालामजानानै दङ बेनिखायनो माने बिदि गाव गोजा होबाथाय एसे लाजिनांथाव आरोना दा बेनिखायनो हायोबाथाय एसे लाबफाबानो जाबाय आरोना बायदिसिना बुस्थुफोर ओमफ्राय नै बिथाङा दा खुलुमगासिनो दङ बाजै आरो मादैमोनखौ खुलुमगासिनो दङ नोंसोरनि बोर नांगौ मिथिबाय अब्ला थादोना गासिबो थाब हिन्जाव मोनथों होननानै खनसे बोरो आरो आइबा गुवाहाटिनिफ्राय सासे नायनानै हर जों साथाया मालाय बिखुनजो मोनबायानो सानै साथाम अब्ला बेबायदिनो थासारि सोलिगासिनो दं दा बेहाय दा जों थांनोसै आरो नोंथां ओंखारबाय बरमानि सनितपुरनि कार्बि आंलंनि मा नाममोनलाय मौसुम नार्जारि बेखौ मोनसे लोगो मोननायखौ मावबाय ओंखाम गोरलैयाव बे बुरुआ आदाखौ मिथिखायो नोंसोरखौ हिट मोनदो देखायना आं फार्स्टआवनो बुंदोंना इनो जोंना भगवान नामा भगबाना इनो प्रान्जल लाना जोंनि भगबान नै बिथांमोनखौ गसाय होनदों थांग्रोदो मानसिरा नोंखौ खिन्थु रोजा साबायखर होबाय दे नोंनि जोहै इमान मानसिया जोंखौ माबा फैबाय जेबो नङा इयो जोंनि दायथ'खाना नोंखौनो भगबान बिदि नङा बिदि भगबाननि खोथा गैया मानोना जों बिदिनोखा नालाय जों भिडिअ बानायग्रा नोंथांमोना लेंहरबाय आं बै जायगायाव ओंखाम गोरलै जाखांबायना आरो बेनिखायनो इमानखिनि खालामनानै होबाय रोजा रोजा गोजोननाय थाबाय गाबोन फैलायगोन आरो आङो थाथ' होमबा थांसै